खुलुमबाय लाइमोनफोरनि गेजेरजों गोथार बर'नि दामनाय देनायखौ खोनादों। Silence night, holy you always say बिसिनावनो पास जादों लोगोफोर बर'दिनखौ बिसिनावनो फार्स्ट मोसाबाय बिसिनावनो पास जाबाय आरोखि इन्टारेस्टनो बिदिनो ज' माने बयनिबो न'खराव जानांगौ नालाय बांद्राय गोबावबो खालामनो हाया ओमफ्राय दसे आरोखि ना मोसानांगौ। बर'दिन मोसादों बर'दिन मोसा जानाय बेराय जानाय दिनैनि दिनालाय बर'दिननि मोसानायखाना लाइन थाबायगासिनो नै हाग्रासो गामियानो एसे न'खरनि मोसाखांबाय न'खरनि दंबावो दिनै ओमफ्राय गाबोन दंबावो समफोर दंबावो मोसानांगौआ हाग्रा बांग्रिलेवा बारि नै बिबार बारजोब्बाय बांग्रिलेवाया मैदेर ओंखारबासो लोगोफोर गामिया बियो दिनैहाय मोसाहैबावनोसैलाय नै ओंखारलायबाय बर'दिन थांगासिनो दङ नै फुराना गामियाव माखासेफ्रा थांजोब्बाय खोमा जोंहा नै दासो
मोनालायबाय ओमफ्राय बेयाव मोसाखांबा न'आव थांसै जोंनाव मोसाफैलायबाय नै लोगोफोर माने जोंनावहाय जोबथा आरोखि ना बर'दिन जानाय मोसानाया जोंनावहाय जोबथा मोसानाय जाबाय मानसि नङाब्ला मोसानो मोनलालाय लोगोफोरना नायलाय आंनि मोसानायखौ आङो माबायदि मोसायो लावदां गिगिनो लोगोफोर मोसानो रोङाब्लाबो आं माने खुसिजों आङो मोसायो माने लोगोफोर आङो भिडिअखौ सिगां आपल'ड होनो मोनाखिसै बिराद बर'दिनावबो बेस्थ' ओमफ्राय बिदिनो टाइमखौनो बांद्राय होनो हायैयाव माने एडिट बानायनो आङो टाइम मोनाखैमोन अब्लाबो आङो दा होबाय लोगोफोर ओमफ्राय माबायदि मोनखो जोंनि बर'दिन जानाय मोसानायखौ ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो